हिन्जावजोंनो उन्दुनो गोसो जायानो दुखुजोंनो हालिया जुदि बिटिसिनि देरसिन माहाजोनावनो दुखुजोंनो हिन्जावजोंनो उन्दुनो गोसो जालायै दंब्ला नों आरो आंहा सोर ना नों देरसिन माहाजोन हालिया दुखुआ बयनावबो दं दा बेनिखायनो जोंनो अबंलावरि भगबाना बयनोबो रंजानो मिनिस्लुनो गोरोबलायनो अनलायनो खाबु होदों जिब जुनारफोरनो बे खाबुखौ होआखै only human beings are gifted with the ability to smile animals don't have this ability जिब जुनारफ्रा मिनिनो हाया नों मासे मोसौ दामब्राखौ नों जुदि बुङो ओइ मोसौ दामब्रा एसे मिनि नोंनो दानो 1 लाख होगोन होनब्ला मोसौ दामब्रा मा होनगोन बिदिसो होनगोन आरो बोरमाखौथ' दा बुंसै बेबा मा होनगोन नंगौना ना जाय मानसिया अननो हाया हेफाजाब होनो हाया गोरोबनो हाया बे फुसु साइज मानसि नंगौना ना ओंखायनो जों अनलायनांगौ गोरोबनांगौ मिलायनानै थानांगौ बारा बुंबाय दां आङो बारा बुंदों दे अरजाला होनबा गाज्रि मोनदों ना गाज्रि मोनबाय आंखौ सोरबा सोरबा गाज्रि मोनग्राया बेमार जाजोब्बाय सयथ' नों जुदि मालायखौ मोजां मोनो मोजाङा नोंनाव हारसिङै फैगोन नों जुदि मालायनि मोजां मावो मोजाङा नोंनाव हारसिङै फैगोन नों मालायखौ मेगन सायोब्ला नों मालायखौ गाज्रि मोनोब्ला मालायखौ बखियोब्ला नों हारसिङैनो सेरेट बम जागोन आरोखि बिदि जिनिसा बिदि आं बारा बुंला गानल' खननो थांसै आरोखि